खुलुमबाय लोगोफोरनि गुबुन मोनसे भिडिअ आंनि भिडिअखौ मोजां मोनबा जोबजासे नायलांदो आरो दा फुजा नायनो नागिरदों लोगोफोर नायलांदो लोगोफोरजों दा दुर्गा फुजा नायनो नागिरदों मोनाबायबो मा दङ नायनोसै थांगासिनो आब'नि फिसालाबो साथाम थांगासिनो जोङो सासे थांगारबाय स्कुटिजों 파순이 쿠스라울라이? 파순이 쿠스라울라이 만나고 Asa mana kan di sini? Hah? Hah? Di dan sini. Kau menjawab salah sampai menjawab saya. Menjawab di sini. Cara. Sinema dong लोगोफोर मा सिनेमा होनदोंमोनलाय थैबाबो जेना सिनेमानो लोगोफोर जा मानसि जाखारो सिनेमा नायनो लोगोफोर नायखांबाय अनेक मानसि जादों दा थांनोसै जोङो आजा माबायदि मोनदों फैनानै मोजाङालाय थुदो जोंना गारियालाय जेबो मोनजायाखै जाया गुबुननि नुजाबाय गामियाव नायफैबाय लोगोफोर जेरै न' खाथियावनो ধন্যবাদ।